जिहेतु बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिला मोनसे स्वशासन गाव खुंथाय गावनो मोनसे आयेन बानायनो हायो बे काउन्सिलनि हेडक्वार्टारा बबाव जागोन बेनि जेनेरेल काउन्सिलासो बेखौ सिद्धान्त लागोन सोरबा आसाम सरकारनि नारसिननायाव सोरबा गुवाहाटीनि नारसिननायाव काउन्सिलनि हेडक्वार्टार उमुगाव जागोन होनबा बे जाया थारमाने बुंनाय जाया खौसेथि बर' सुबुं आफादनि मेरुनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे जोंनि बोसोनगिरि गासिबो मावथिफारिया जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद गोनां दैदेनगिरि नोंथांमोन बेजों लोगोसे दिनै जिहेतु जोंनि आगुनि जिबिलाक समाज सिबियारि बिथांमोनखौ दिनै बे हाबाफारियाव बरायनायखौ आं खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो बिथांमोननि जिबिलाक आगान बिथांमोननि आगानखौनो जों संनानै इयुनाव जों जातिनि थाखाय मा मावलांनो हायो बर' माहारिनि थाखाय बेनि थाखाय जों खामानि मावनो थियारि आरो बिथांमोननि बोसोनखौ जों लानानै जों सोलिलांबाय थानो नाजागोन बेजों लोगोसे दिनै बे हालामाव गासैबो नुजाफैनाय गासैबो रायजो राजा गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय नुजाफैनाय रायजो राजा बे जोंनि राव हारिमु थुनलाइ रांखान्थि भाबै जौगानोब्ला जोंनि धोरोम खान्थि आसार खान्थिफोरखौ जुदि संरैखा होनोबा जोंनो मोनसे गावखुंथाय नांगौ बे गावखुंथायखौ जों मोनबाय बे खुंथायनि दारै जोंहा मोनसे आसा दङ जोंनि लुबैनाय बादियै जोंनि रायजो राजाफ्रा लुबैनाय बादियै जाहाथे मावनो हायो जाहाथे जोङो गुबुन गुबुन बिथिंफ्राव दावगालांनो हायो बेनि थाखाय खामानि मावो बेनि थाखाय जोङो खावलायनाय मोनसे थागोन दहाय गावनि बिबुंथियाव फिरफिला बिरनायाव मानगोनां चिफ जा जिहेतु बुंबाय जोंनि समाज जौगानायनि थाखाय बे काउन्सिलनि दारै जिबिलाक हाबाफारि मावनो आखायाव लादों खोब बाख्नायथाव बेजों लोगोसे जोंनि मानगोनां डेपुटि चिफ बिथाङाबो बिबुंथिनि गेजेरजों जिबिलाक फोरमायबाय जिबिलाक हाबाफारि लादों जों बेफोरखौ खोब बाख्नायथाव होननानै जों बुंगोन आरो जिहेतु जोङो जोंनि रांखान्थिखौ गोजोर खालामनोब्ला जोंनि थामोनथाखौ गोजोर खालामनोब्ला जोङो माखासे बिथिङाव जोङो सोलोंथाइ लानांगोन दा साफ्रोमबो मानसिया ठिकादार मावनो हाया साफ्रोमबो मानसिया साख्रि मोना साफ्रोमबो मानसिया सुबिदा मोना जों मिथिगौ किन्तु जोंनि बे आन्दोलनाव सरासनस्रा साफ्रोमबो मानसिया जोंना बाहागो लादों बे बाहागो लानाय मानसिफ्रा थोंजोङै नङाबाबो खेंस्लायै साफ्रोमबो मानसिया बे काउन्सिलनिफ्राय सुजुग सुबिदाखौ मोननांगौ होननानै जोंना मोनसे खावलायनाय थागोन आरो जिहेतु जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे माबा थाहैबाय सेक्रेटारि अर्गेनाइजेसन हिसाबै सागानगिरि आफाद हिसाबै जोङो बिटिआरनि जिथु सुक्ति जाबाय बे मोनफ्रोमबो दफाफोरखौ जाहाथे मावफुङो सरकारखौ जों प्रेसार होबाय थादों दाख्लै बावैसो जोङो दिल्लीयाव थांनानै मोनसे सावरायहैदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि एडिशनेल सेक्रेटारि नर्थ इस्टनि जों बिथांजों थांनानै रायज्लायहैदों मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लेङाइ आफादगिरि एनडिएफबिनि मोनथाम फ्रेक्सन आरो जों खौसेथि बर' सुबुं आफादा थांनानै नारसिनहैदों दा बिटिआरनि जिबिलाक दफाफोर दङ सुक्तिनि दफाफोर दङ बेखौ थाबैनो मावफुंनांगौ होननानै जोङो खावलायदों आरो बिथांमोना थाबैनो नैबे रिभिउ मिटिङाव गासैखौबो लेंहरजोबनानै जाहाथे थाबैनो बोरै मावफुंजोबनो हायो बेनि थाखाय मोनसे मेकानिजम तैयार खालामनो थाखाय नैबे सेप्टेम्बर दाननि गेजेरावनो जोंजों रायज्लायनानै बेखौ सुस्रांजोबनायनि मोनसे राहा लानो होननानै जोंनो आसा होदों जों फोथायदों आरो जोंनिफ्राय नारसिननाया थागोन दिनै खोब गोजोननाय मोनदों बे हाबाफारियाव दिनै मुम्बाइआव जोंहा डिआइडि लिटिल मास्टार जितु सिजन 5 जादोंमोन बेयाव थारमाने देरहासार जाबोनाय नबदीप नार्जारी बिथाङा जोंनाव नुजाफैदों बिनि थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बिथांनिसिम मोजां हामलायनाय बावदों बेजों लोगोसे आयदाश्री उपाध्याय बिथाङा नुजाफैदों बेजों लोगोसे उनियावबाबो जोंना आपुन फैगौ जोंनि जायगानिनो बिथाङा नुजाफैदों बाहागो लाफैदों बेनि थाखाय आं साफ्रोमनिसिमबो बिथांमोननिसिमबो आं खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो जिहेतु दिनै उदांस्रि सानाव दिनै बाहागो लाफैनानै उदांस्रि माने मा जोङो थारमाने उदांस्रि माने जोंनि हादोरनि उदांस्रिखौल' जों बुंनो थाङा उदांस्रि जानोबा जों रांखान्थि भाबै सामाजिक भाबै गुबुन गुबुन बिथिङावबो जों उदांस्रि जानांगोन जोंहा मोनसेल' आसा जोंनि जिथु आकांक्षा बेखौ सुफुंनो थाखाय जोंहा मोनसे काउन्सिल मोनबाय बे काउन्सिलनि दारै दिनै थोजासे जों रां बांजा मोनाब्लाबो लासैनो जोंनो गोबां रां हरगोन होननानै जोंहा मोनसे आसा दङ
जोंनि काउन्सिलखौ पूर्णांग हिसाबै दाफुंजोबनांगौ होननानै जोंहा सरकारनाव जों डिमान्ड होबाय थादों आरो बेजों लोगोसे बे डिमान्ड होनायजों लोगोसे जोंनि समष्टि दानाय गामि सोसननाय आरो थाबैनो इलेक्सन फाथिनानै बे काउन्सिलखौ जाहाथे पूर्णांग हिसाबै दायो बे दाफुंनानै होयो बेनि थाखाय जों आसाम सरकारनाव जोंना नारसिननाया थाबाय थागोन जोंनाव बे जे ओनसोलाव माखासे मानसिया दानिसो जोंनि रायलायलायदों माखासे सावरायलायदों काउन्सिलनि हेडक्वार्टारखौ लानानै एसे माबा गोनो गोथो जाबाय थादों जों बुंदों गोनो गोथो जानांगौ जेबो गैया गतिके सरकारा माबा मोनसे डिसिसन लादों जों गनायथ'नानै दङ मोनसे समाव जों सुस्रांगोन बेखौ दा आसामनि राजधानिया बबे जागोन बेखौ आसाम सरकारसो डिसिसन लागोन दिल्लीनि निर्देशआव उमुक जायगायाव फाथिनानै बुङा बेनिखायनो जों बुङो जों जिहेतु बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिला मोनसे स्वशासन गावखुंथाय गावनो मोनसे आयेन बानायनो हायो बे काउन्सिलनि हेडक्वार्टारा बबाव जागोन बेनि जेनेरेल काउन्सिलासो बेखौ सिद्धान्त लागोन सोरबा आसाम सरकारनि नारसिननायाव सोरबा गुवाहाटीनि नारसिननायाव काउन्सिलनि हेडक्वार्टार उमुगाव जागोन होनबा बे जाया बेबायदि बुङोबा अयनाय खालामनाय जागोन बेनि थाखाय जोङो उनाव जि लांथ'दों जों उनाव बेनि थाखाय सिन्था सरसा खालामफिनलायनानै गासैबो जोंनि बिटिआरनि बायजोनि बे काउन्सिलनि सिङाव थानाय रायजो राजा दैदेनगिरि बिथांमोनजों सावरायफिननानै जोंनि काउन्सिलनि हेडक्वार्टारा बबाव जाबा थिग जायो बेखौ जों सावरायफिनगोन होननानै आं खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बेखिनिखौ फोरमायबाय आरो फिन जिहेतु समा खोब खम आं खोब गुसुं बुंनो नागिरदों फिन आं नोंथांमोननिसिम गासैनिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गेदेरफोरनो आंनि सिबिनायखौ खुलुमनायखौ बावनानै उन्दैफोरनो आंनि अननायखौ बावनानै आंनि जोंनि सुंद' बिबुंथि उदांस्रिनि जिथु सुंद' बिबुंथि बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों।